नै लोगोफोर आं नोंसोरखौ मोनसे खोथा बुंनो सानो आरोना नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय दा नोंबो फस्थायबाय दिनैनि दिनाव नोंबो बुंबाय बर' हारिया मोजां होननानै गुबुन हारिखौ लानानै बर' हारिखौ नेवसिग्राफोरा नोंबो बुजि मोनबाय गोबां मानसिया बुंदोंमोन बेखौ बियो मानियाखै जों बर' हारिखौ राहरोमोन कमेन्टआव बुंहरोमोन गुबुन हारिया मानसि नङा नामा गुबुन हारिया सैमा नामा बेफोरबायदि बाथ्रा बुंहरदोंमोन बे कमेन्टआव दा मा मोनखो साजाया गावनो बुजि मोनबाय खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नैबे सिस्टारखौ नायनानै ला बे सिस्टारा मा बुंदों मोजाङै खोनासंनानै ला बर' आइजो बर' लाइमोन सिख्लाफोर नैबे बिबारि बसुमतारिया सायरि भिडिअ बानायोमोन सिगाङो फेसबुकआव इउटुबाव बानायोमोन दा बिखौ गोबां बर' सेंग्राफोरा गोबां बर' जोंनि माहारि मानसिफोरा बिखौ बुंहरबाय थायोमोन नों गुबुन हारिजों मोजां मोनलायनायखौ गारदोलै सिस्टार गुबुन हारिजों मोजां मोनलायनायखौ गारदोनो गोबां मानसिया बुंदोंमोन बेखौ बियो मानियाखै जों बर' हारिखौ राहरोमोन कमेन्टआव बुंहरोमोन गुबुन हारिया मानसि नङा नामा गुबुन हारिया सैमा नामा बेफोरबायदि बाथ्रा बुंहरदोंमोन बे कमेन्टआव दा मा मोनखो साजाया गावनो बुजि मोनबाय जोङो सानफ्रोमबो भिडिअ बुंबाय थायो बर' हौवाफोरबादि गुबुन हारिया अननो रोङा आरो गुबुन हारिजों थांनायफोरा जायफोरा थांदों दिनैसिम पस्थायनानै गावनि बिमा बिफानि न'आव फैफिननांदों खारबोफिननांदों दा नोंबो पस्थायबाय दिनैनि दिनाव नोंबो बुंबाय बर' हारिया मोजां होननानै गुबुन हारिखौ लानानै बर' हारिखौ नेवसिग्राफोरा नोंबो बुजि मोनबाय नंगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बे सिस्टारा मा बुंदों फाय जों भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोनि दा जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो गाज्रि मोननाङा नैबे भिडिअआ जाबाय दिनैनि एसे जास्ट आपडेट नायना लाग्रो नै लोगोफोर आं नोंसोरखौ मोनसे खोथा बुंनो सानो आरोना नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय नै दैज्लां बोथोरा सफैलायबायसो ना हाबा जाजेननायनिफ्रायनो ना अमा बेदर मोनजादों ना एम्बु बेदर दानि जुगावलाय बहा अरिजिनेल माल नुबावखो नोंलाय दा बायदियाव नोङो 100 जन सिख्लाखौ रिजेक्ट खालामबाबो अरिजिनेल माल मोना फाग्लाया गावानो साथाम साब्रैसो डुप्लिकेट खालामखांबाय बे मालायखौसो फरायनाय माल होनबावदों फाग्लाया लाखिनो लुगैखाथारदोंमोन बियो ओमफ्राय बासफोर मोनासैदां फैगबाय आङो बिनिफ्राय लाखिनो हायियाव बिसोरा इदि बुंबाय आरो दुखु मोनोलै सना मोजां मोना दानि जुगाव जाम्बाफोर गासिबो मामा गोजाखा डुप्लिकेट गोजाखा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो ससेल' होनाय जाबाय भिडिअखौ गोबां भिडिअ होयोबा जानांगौ बे सिस्टारा गाज्रि मोनगोन दा बियो गुबुन हारिजों हाबा जादों दे लोगोफोर बेंगलि हौवाजोंना माजोंबा जिखुनु जाया बाङालि हौवाजोंना मायो जुलि जादों आरोना दा बाङालिफोराबो हिन्दुआनो नाथाय बेलेग जाहैयो आरोना हिन्दु जाना मा जानो फ्रागा बेलेग जायो बर' बाङालि बेलेग ना बेफोरबायदि जायो दा बेखौनो आङो लाबोना होनाय जाबाय बेनिखायनो जोंहा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला सिस्टार गासिबो बुजि मोनदो बे भिडिअखौ नायनानै एसे बुजिनानै लादो जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि जाथायाव गोलैया सोरजोंबा किडनेप खालामजानाय सोरजोंबा बुथारजानाय गोबां नुनो मोनगासिनो बेनिखायनो एसे सेभ खालामनानै थाबानो जाबाय मोनसे भिडिअ जाहैबाय नैबे सिस्टारा बे जे मा साननानै जे गावनि गानग्रा दख'नाखौ बर' हारिखौ मान लासिसिं खालामखो दख'नाखौ मान गैयै बायदि बेफोरबायदि फैखांनानै जे रिल्स बानायदों मा साननानै बानायखो बिदि गाज्रियैनो साननैसो सिगाङाव कनजिता बर'खौ बेफोरबायदि खालामनायनि थाखाय मा खालामदोंमोन रायजोफोरा हमदोंमोन बिसार खालामदोंमोन सोरबा सोबादोंमोन सोरबा बुदोंमोन थिग दोङो कनजिताया दा सोलायबाय मोजां लामाथिं फैबाय दा बेफोरबायदि सिस्टारा बेफोरबायदि कनजिताखौ भिडिअखौ नुगोना नुवाखै रायजोफोरा बिसार खालामनाय भिडिअखौ नुगोना नुवाखै दिनै लाजिनाय दंना गैया बेफोरबायदि बिमा बिफा नायगोन ना नाया नोंसोरनि भिडिअफोरखौ बेफोरबायदि फैलानानै जे रिल्स बानायनांगौ माबा एसे मोजांखौ बानायनो सोलों जेरै रिल्स बानायनानै जे फेमास जानो लुगैनाय मा बेफोरो गाज्रि बर' हारिनि मान दख'नाफोरखौसो लाजि फोनांदो सिस्टारमोना दिनै हाबा जायाखै गथ' गथायनि मोखां नुवाखै फार्स्ट सिख्लायावनो जुदि बेफोरबायदि बदनामखौ खालामना लानो गोनांबा इयुन जोलैयाव लाइफआव नोंखौ सोर मानसिया फसायगोन सोर मानसिया नोंखौ सायख'ना लांगोन लांबाबो उनाव नों बुखि जाजागोन गावनि हौवाजों
उमुक थुमुक नोङो सिख्ला समायाव बोरै बेफोरबायदि खालामदोंमोन हमनानै बुजागोन एबा नोंखौ होना हरगोन बेनिखायनो सानै हनै खामानिखौ मावग्रो मावनानैसो माबा खालाम दा बेफोरबायदि मानसिखौ रायजोफोरखौबो आं गोरोन्थि बुङो मानो होनबा जों नायगिरि बिथांमोनखौ गोरोन्थि बुङो आङो बेफोरबायदि दख'ना फैलानाय भिडिअखौ नुनानै रावबो सापर्ट खालामनाङा डाइरेक्टलि डिसलाइक मारिनो खा अब्लासो बिसोरो बुजिगोन नंगौ जोङो बेफोरबायदि फैला फैला मोसानानै मालाबाबो सापर्ट मोनाखै अब्लाना बिसोरो मोजां लामाथि फैगोन मोजां भिडिअ बानायगोन बिथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो ससियेलाव होनाय जाबाय भिडिअखौ गोबां भिडिअ होयोबा जानांगौ बे सिस्टारा गाज्रि मोनगोन दा बियो गुबुन हारिजों हाबा जादों दे लोगोफोर बेंगलि हौवाजोंना माजोंबा जिखुनु जाया बाङालि हौवाजोंना मायो जुलि जादों आरोना दा बाङालिफोराबो हिन्दुआनो नाथाय बेलेग जाहैयो आरोना हिन्दु जाना मा जानो फ्रागा बेलेग जायो बर' बाङालि बेलेग ना बेफोरबायदि जायो दा बेखौनो आङो लाबोना होनाय जाबाय बेनिखायनो जोंहा बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला सिस्टार एसे बुजिनानै लादो जाहाथे जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि जाथायाव गोलैया सोरजोंबा किडनेप खालामजानाय सोरजोंबा बुथार जाजानाय गोबां नुनो मोनगासिनो बेनिखायनो एसे सेफ खालामनानै थाबानो जाबाय बेफोरबायदि मालाबाबो जानो नाङा दै बुजिनानै लादो दे दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम गिबियावनो बुंदोंमोन आरो फिन खेब बुंबावनाय जाबाय अके नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन लाभ इउ अल बाय बाय